बिश्वजित दैमारिनि आखाइजों 1 कौटि रांनि अन्थाइ खाम्फा बेखेवबाय। डिमाकुसि कलेजाव हौवासाफोरनि हस्टेल लुफुंनो दिनै गिबि खुन्थिया गायसनबाय। अदालगुरि जिल्ला डिमाकुसि कलेजाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलाव थानानै फरायनो मोननाय खाबुखौ मोननो हाबाय डिमाकुसि ओनसोलनि फरायसाफ्रा। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बाहागो लानाय अन्थाइ खाम्फा बेखेवनायजों लोगोसे गिबि खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ मावफुङो। बे समाव खौरांनि गेजेरजों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि आरो डिमाकुसि कलेजनि गोरायुं बिथांमोननि बिबुंथि। दिनै फरायसाफोरनि हस्टेल खुलिबाय कलेजावहाय खोब गिदिर मोनसे हाबाफारि होननानै बुंनांगोन फरायसाफोरनि थाखाय आरो डिमाकुसिनि थाखाय मा बुंगोन सार? दिनैहाय डिमाकुसि कलेजनि थाखाय मोनसे मोजां बाथ्रा जे जोङो बेवहाय 1 कौटि रांनि जोंनि माने ट्राइबेल माने अनसाय जि बिभाग दं डिपार्टमेन्ट दं बे डिपार्टमेन्टनिफ्राय आर्टिकल 751 नि आन्दाराव सेंसन मोनदों बयस हस्टेल आरो बेखौ दिनैहाय गायसनजेननाय जाबाय आरो आसा खालामदों फैगौ बोसोरनिफ्राय बेवहाय जोंनि फरायसाफ्रा थानानै फरायनो हागोन आरो फरायसालियाव बा कलेजाव मोनसे हस्टेल थायोब्ला बेवहाय थानानै फरायनाय जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा मोनसे रुटिनजों गावसिनि जिउखौ दैदेनलांनो हायो जे थि समाव सिखारनाय थि समाव फरायनाय थि समाव क्लासाव थांनाय बेफोरखौ न'खरफ्राव थायोबा गामियारि माने जिउआव गोबां माने जेंना दं जोंना बेफोर ओनसोलाव ओंखायनो बेबायदि मोनसे हस्टेल जादेरोब्ला हस्टेलाव थादेरनानै फरायनो हायोब्ला मोनसे जितु एकाडेमिक माने एनभायरनमेन्ट सोलोंथाइनि जितु आबहावा बे आबहावाखौ मोननो हायो आरो बेफोरनिफ्राय गुबुन फरायसाफ्राबो गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनो हायो। गतिके आं मिजिंथिदों बे हस्टेला जाखांनायनि उनाव डिमाकुसिनि जितु कलेज बे कलेजाव सोलोंथाइनि जितु मोनसे आबहावा बे आबहावाया आरो साबसिन माने महर लागोन आरो। दा दिनैसिमबो जिहेतु कलेज बे कलेजआ फुल प्लेजेड गभर्नमेन्ट जायाखै बेनि सायाव माबाफोर राहा लानो ना बेखौ बिटिसिआ अलरेडि प्रभिन्सियेलाइज माने खालामनानै होबाय नाथाय माने बेवहाय जिहेतु माने आसाम गभर्नमेन्टनिफ्राय माने मा होनो बिनि जितु फाइनान्सियेल मा होनो माबा खालामनांगौ सापर्ट माने दरमाहा सरमाहा जोंहा बिटिसिहा रांखान्थियारि माबानि सायाव माने पावार गैया जोंहा माने एप्रुभेल लानांगौ स्टेट गभर्नमेन्टनि आरो स्टेट गभर्नमेन्टनि बे फाइनान्सियेल एप्रुभेला फाइनान्सियेल कनकारेन्सआ जाथ'वाखै आरो बे कनकारेन्स जायोब्लानो आं सानो बेनि प्रभिन्सियेलाइजेसननि उनाव जि जेंना जाथ'बाय थादों बे जेंनाया जोबगोन बेखौ दा बिथांमोनहा नांगासिनो दङ आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो माने सोलोंथाइ बिभागा बेखौ नायगासिनो दङ। फरायसाफोरनि थाखाय हस्टेल बेयाव लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायबाय बेसेबां गोजोननाय दं प्रिन्सिपाल हिसाबै? आं प्रिन्सिपाल हिसाबै खुब भाग्यबान होननानै सानदों। गोदान कलेजआ प्रभिन्सियेलाइज जानायनि उनावनो आसामनि आयेन आफादनि बुंथिगिरिया डिमाकुसिनि कलेजनि थाखाय बयस हस्टेल जि अन्थाइ खाम्फा गायसनबाय बे गायसननाया जोंनि सारा डिमाकुसि ओनसोलनि थाखाय जोबोद गोजोनथाव। जोंनि डिमाकुसि ओनसोलखौ जों मिन्थिखायो दैमा दैसा बिदिनिफ्राय गोजान गोजाननिफ्राय हान्थिनानै स्टुडेन्टफ्रा स्कुलाव फैयो। दैज्लांनि समाव बिसोरो माब्लाबा क्लासाव एबसेन्ट जायो दा बैफोरबादि स्टुडेन्टआ बे हस्टेलाव थानानै मोजाङै शिक्षा लाभ खालामनो हागोन आं बेनि सायाव फोथायनाय थाबाय आरो आं गिबियावनो आरो जोबनायाव आङो आसामनि आयेन आफादनि बुंथिगिरिखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो आरो बिथांखौ जोंनि डिमाकुसि ओनसोला डिमाकुसि कलेजआ जेब्लायबो बिथांनि बे अनसुंथाइ होनायखौ जेब्लाबो गनायनानै लागोन आरो अनसायगोन आरो बिथांखौ जों बावगारनो हानाय नङा। स्टरेज हिसाबै बानायगोन नामा? मोननै स्टरि थागोन। ओमफ्राय मोनबेसे रुम? ओरैनो बेयाव 12टा रुम थागोन। औ। उननि खेबावहाय माबाफोर फरायसुलिनि थाखायबो बिथाङा बुंदों फरायसुलिनि थाखायबो बेबायदि मोनसे एखे रोखोमनिनो हस्टेल फैगोन।